सुंद'यैनो भिडिअ लानानै फिन खेबसे फैफिनबावनाय जाबाय चेनेलाव। जायफ्रा गोसो थानाय नायलांनो हागोन। गोसो गैयामोन भिडिअखौ लाबोनो, थेवबो आङो लानानै फैनाय जाबाय आरोना। गोलाव खालामनो सानाखै। एक्सुवेलि नैबे समाव आङो एसे फोथारावसो दंफैयो दिनै। एसे उनथिंजाय नोंथांमोननो दिन्थिनि आङो नै। माइया बिराद मोजां सोमखोर जाबोजोबखाबाय। एसे आंबो फोथाराव दिनै खामानि मावबाय थादोंमोन आं। एसे हाग्रा फुनानै होदोंमोन। एकदम मेमब्रां जाजोब्बाय माने फोथाराव थानानै। अबस्था गैखाया, बिराद गरम ना। अखा हायो आरो दसेनो सान्दुं दुङो। मा बोथोर जाखो एबार दैज्लां बोथोरा मिथिला। एसे माने हाग्रा जादोंमोन माइयाव, एसे फुनानै होबाय आं दिनै। नङाबा जाला। एसे हाग्राखौ फुवाबा आरो माइया मोजां जानाय नङाना। दा जियानो हक, सुंद'यैनो नैबे भिडिअखौ लानानै फैफिनबावनाय जाबाय। एमजे एनिथिं बिथाङाहाय आरोबाव चेनेलाव फैनानै बुंफैबावदों। जोङो दाबावैसो नुनो मोनदों बिथांनि चेनेलावहाय। आङो नायदोंमोन एसे सिगाङाव, आरो गोबांफोरानो नायखागोन। नटिफिकेसना फैखायो नङा होमबा, साबस्क्राइब थानायफोराहाय। दा जियानो हक, बुंलांनायखौथ' जोङो खोनानो मोनखाबाय। निस्सय बिथाङा एसे दुखु फोरमायदों जानांगौ। गोजोननाय गैयाबो जानो हागौ। दा बेखौ जोङो जेबो बुंनो हाला आरोना। जाखागोन, मोनसे गिदिर इन्सिडेन्ट जालांखानाय, आरो सिगाङावनो गोबां भाइरेल जाखाबाय ना। बिनि उनाव गेजेराव सिरि थानानै आरो दा फिन खेब बेबायदि जोङो मिलायफिननायखौ नुनो मोनदों। आरो गोरोबफिनलायनायनि उनावबो दा गोबां भिडिअसफोर गोसारगासिनो दङ। आरो बिनि गेजेरावनो दा बावैसो आरोबाव एमजे एनिथिं बिथाङाहाय बेबायदि केस होलायनायनि सायाव लानानै एसे निस्सय दुखु मोनदोंदां। बिथाङा एसे फोरमायफैदों आरोना। गोलाव खालामनो सानाखै, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। नोंथांमोना मा सानो एसे कमेन्टआव खोन्थाहरदो। गोजोन्थों, बाय बाय।